जे गुबुन मोनसे आफाद जोनोम जाबावदों होननानै आङो बेखौ मोजाङै मिथिया आङो बेखौल' बुंगोन इउनाइटेड वी स्टेन्ड डिभाइडेड वी फल। खुलुमबाय रायजोफोर, जोंनि बर' लाइमोनफोरा गोबां मुंख्लं जालांबाय। दा बे मुंख्लं जालांनाय लाइमोनफोरा जोंनि बर' हारिनि थाखाय बा जोंनि बर' जाथिखौ फोथांना लाखिनो थाखाय मुंख्लं जालांबायना ना सोरनिबा लिडारनि दैदेननायाव बिथांमोना मुंख्लं जालांबाय? सोरबा लिडारखौ माने गेदेरनिफ्राय गेदेरसिन खालामनो थाखाय माने मुंख्लं जालांबाय। दिनै इउनाइटेड फर्म अफ एक्स NDFB नि नैथि गायसनगिरियाव बिथांमोना मा बिबुंथि होखो माने जोंथ' मिथिनानै मोनबाय एक्स NDFB मोननै मोनथाम जात दङ। दा इउनाइटेड फर्म अफ एक्स NDFB नि नैथि गायसननायनि गेजेरजों मा बिबुंथि होखो बिथांमोना नोंथांमोना खोनासंनानै लादो। इउनाइटेड फर्म अफ एक्स NDFB बिथांमोननि बे नैथि गायसन सानाव फैनो मोननानै आं गोजोननाय मोनदों। आङो जोंनि जोहोलावफोरखौ जोंनि रायजो राजाफोरखौ आं बेखौनो बुंगोन, जोङो दिनै बे कम्पिटिटिभ मुगायाव इन्टेलेक्सुवेल कालचारखौ लानानै जोङो जौगानांगौ। बड'फाया जिबायदि फिल'सफि जोंनो होलांदों, महात्मा गान्धीया जिबायदि फिल'सफिखौ जोंनो होलांदों, बेखौ लानानै जोङो आवगायलांनांगौ। इउनाइटेड वी स्टेन्ड डिभाइडेड वी फल बिदि मोनसे राव दङ इंराजियाव, बे जोबोरै ओंथि गोनां। आङो बुंगोन जोंनि आइमोनहाबो जोंनि रायजो राजाफ्राबो दिंखिया मुथासे फाननानै माहाजोन जानायनि सिन्ताखौ खालामनांगौ, खामानिखौ मावनांगौ। नाथाय जोंनि रायजो राजाफ्रा बर' हिसाबै, बर'आ जिहेतु जोंहा राजा दंमोन, रायजो दंमोन, जोंनि बर'फ्रा गलाम नङा, लेबार हारिनि मानसि नङा। बेखायनो आङो बुंगोन नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि बर'फ्रा जाहाथे रावनिबो गलाम जाया। गावनि आथिंनि, आखाइनि, मेगननि, मेलेमनि, खर'नि, गोसोनि जि गोहो, बे गोहोखौ लानानै जोङो इन्टेलेक्सुवेल पावारखौ लानानै जोङो मोनसे चेन्ज लाबोनांगौ। आरो जोंनि रिभलिउसना रिभलिउसन फर पिस, रिभलिउसन फर चेन्ज, रिभलिउसन फर राइट एन्ड रिभलिउसन फर सार्भाइभेल। बिदि हिसाबै जोङो खामानि मावलांनांगौ। आरो दिनै बे मेलाव फैनो मोननानै आङो नोंथांमोननि चेनेलजों आरो बुंबावगोन, आङो जाय जोहोलाव बिथांमोनहा गावनि जिउखौ बावसोमलांबाय, बियो बर' हारिनि थाखायनो। जाय बिमाया गावनि मेगननि सिगाङावनो गावनि फिसानि जिउखौ बावसोमबाय, बियो बर' बिमानि रैखाथिनि थाखायनो। आरो दिनै गोबां जोहोलावफ्रा जेल सिङाव दङ, मेगन मोदै हुगार हुगार बिथांमोनहा खोमसि खथायाव दङ मोनसे गिदिरथार सिमांजों। बिथांमोननि जिउआबो जाहाथे मोजाङै थायो। आरो सोरखारनिसिम आं खावलायगोन, जाय जोहोलावफ्रा दिनै जेल सिङाव दङ, बिथांमोनखौ जाहाथे आयेन बादियै नायबिजिरनानै रैखाथि होयो, उदां अख्राङाव लाबोयो, बेखौनो आङो खावलायदों। आरो बेनि थाखाय जोंनि साफ्रोमबो रायजो राजाफ्राबो खौसेयै मदद होनांगोन। जोंहा दिनै जोंहा राव दङ, थुनलाइ दङ, हारिमु दङ, बिदि होननानै जोङो अलसियै थाबाय थायोबा जानाय नङा। जाय रावखौ जोङो बुङो बे जोंनि बिमानि राव, बे बिमानि रावानो बयनिख्रुइबो गोदैसिन राव होननानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदों। रन्जन दैमारि जोहोलाव बिथाङाबो बुंलांदों, जोङो मोनसे थांखियावनो थायोब्ला, मोनसे सिमांखौनो जों नुयोब्ला, मोनसे हारियावनो जोङो थायोब्ला, जोङो सैथोआव थायोब्ला, जोङो गावजों गाव फोथायलायोब्ला, बुहुमनि जायखिजाया सुथुरानो जोंखौ बोखावनो हानाय नङा, जोंखौ फेजेननो हानाय नङा। बेनि गेजेरावनो मोनसे सोंथि सार, इउनाइटेड फर्म अफ एक्स NDFB दासिम जोबथेसालियाव थानाय NDFBफोरनि गनांगौनि थाखाय खामानि मावगासिनो दङ, बेखौ जोङो आवगायबाय थादों होननानैबो जों मिथिनानै मोनबाय थादों। बेनि गेजेराव बावैसो सान सिगां 15 अक्ट'बराव NDFB बारग' NDFBफोरा गोदानै मोनसे आफाद लाबोबाय। बे बेलायावहाय सासे सांग्रां नोगोरारि हिसाबै मा फोरमायगोन सारा? बे बेलायाव आंहा गियान गैया जे गुबुन मोनसे आफाद जोनोम जाबावदों होननानै आङो बेखौ मोजाङै मिथिया। आङो बेखौल' बुंगोन इउनाइटेड वी स्टेन्ड डिभाइडेड वी फल। जोंनि गेजेराव मोननै मोनथाम आफाद जोनोम जाबाय थायोब्ला बियो दुखुनांथावनि बाथ्रा। थेंक इउ।